खुलुमबाय बे समाव सालबारि बियाब दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि दालाय मावख'जों दंफैयो बाथौ बिमुरसार जानानै आं कामदेब दैमारि बे समाव जोङो सालबारि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय लिंथुमगिरि मानगोनां चक्र गयारि बिथाङा जोंजों दङ बिथांखौ जोङो बाथौ बिमुरसार बरायना लाग्रोनाय जाबाय। खुलुमबाय। दिनै नोंथांनि खाथियाव बाथौ बिमुरसार फैनायनि गुबै जाहोना जाबाय दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि गासैबो बिबानगिरि बिथांमोना फैनानै सालबारि जिल्लायाव बेरायफैदों। लाइमोन आरो माइनाव आफादखौ माखासे गौथुमारि हाबा खामानि मावनाय बेलायाव बे बेलायाव सालबारि जिल्लानि जानानै नोंथाङा दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि गासैबो बिबानगिरिखौ मोननानै सालबारि जिल्लानि धोरोमारि गौथुम बेलायाव लाइमोन आरो माइनावफोरनि गेजेराव माबायदि गौथुमारि जौगानाय खान्थि थासारि सोमजिनो हागोन होननानै नोंथाङा बेबायदि बिथांखि मावफारिफोर माखौ लादों होननानै फोसावनाय नामा? आंहा बाथौ धोरोमनि सायाव गुबै फोथायनाय गिबि आङो बेखौ आंनिफ्राय बुंग्रोनांगोन आरो बे सालबारि जिल्लाया आगोलनिफ्राय नायोब्ला सालबारिया गोदो बजालिमोन बिनि गेजेराव बाक्सा जादोंमोन। नै दा बावैनि समाव जोङो सालबारि हिसाबै जोङो जोंनि जिल्लाखौ दाफुंना लानाय बे आफादा सालबारि मुङै मोनथिजादों। दा बेनि बेलायाव सालबारि जिल्लायाव आंनि बे गिदिंनाय बा नोजोर बिथिङाव जोङो मोनदांनाय हिसाबै सालबारि जिल्लाया माइनाव आरो लाइमोनखौ दाफुंनानै जोङो माबायदि मावलांनांगौ दङ बे मावलांनायनि बिथिङाव जोङो खोब जेरै जोंनि लाइमोन आरो माइनावखौ सांग्रां लाबोनायाव जोङो खोब नाजादों सालबारि जिल्लायाव। बिनि बे बिथिङाव जोङो दिनै सालबारि जिल्लानि माखासे लाइमोनफोरखौ सांग्रां खालामनो थाखाय जोंनि दा सोलिबाय थानाय बे सानथामनि हाबाफारियाव जोङो खायफायाव लाइमोनफोरखौ मोनफुंनो हायाखैब्लाबो जोङो आसा खालामदों बे फोसावदिंनायजों एबा मोनफुंनो हागोन आरो मावफुंनो हाहैगोनखौ जों नुहुरनो हागोन। नोंथाङा होनदों जे उथिफुनाय लाइमोन एबा माइनाव बिथांमोननि धोरोमारि जा सांग्रांथि बे सांग्रांथि बेलायाव सालबारि जिल्ला दुलाराय बाथौआ जाबायदि मोनसे मावथांखि लानानै लाइमोन एबा माइनावफोरनि गेजेराव बोरै धोरोमारि सांग्रांथि लाबोदों नङा होमबा? दा बे बेलायाव नोंथांखौ मोनसे बाथ्रा सरजाबनो लुबैबाय। आथिखालाव आर्य माहारिनि गोबां बेबायदि धोरोमारि हाबाफारि सोलिबाय थादों। जेरै बिदिन्थि बायदि दुर्गा फुजा फैदों, कालि फुजा फैदों, लोखि फुजा फैदों, बेबायदिनो शिवरात्रि मेला फैगासिनो दङ। बेफोर गासैबो बेलायावहाय सालबारि जिल्लानि गोबां बर' माहारिफ्रानो लोब लोब हाबाफारि लायो। लोगोसे बानजाय आफादनि बिबानगिरि जानाबो बेफोरबायदि आर्यबंशीय धोरोमारि गौथुमावहाय बानजाय आफादनि बिबानगिरि जानाबो बे फुजा खुंफुंनायाव बाहागो लायो होननानै बा बिबान लानानै खुंफुं होननानै मिथिनो मोनदों। बे बेलायाव नोंथाङा सालबारि जिल्लानि गासैबो लाइमोन आरो माइनावफोरखौ मा रोखोमै बिनि मोनसे गोजोन थासारिजों लोगोसे धोरोमारि सांग्रांथिखौ सोदेरनो सानदों होननानै नोंथाङा फोरमायनाय जायो। दा बे बिथिङाव आं नैबेखौ बुंगोन सालबारि जिल्लायाव गोबां हिन्दु धोरोमारि जेरैहाय गिबिनि दा बिश्वकर्मा, दुर्गा फुजा, लोखि फुजा आरो सिमा फुजा बे हाबाफारिया सालबारि जिल्लायाव खायफा जायगा लानाय जायगा मैखोम सोलियो। अब्लाबो जोंनि जि दावगाबोनायनि बे इयुन जेनेरेसननि गेजेराव जों नुबोदों खायफा आनसलिक बा खायफा बियाबफोरनि लाइमोन बिथांमोना एसे खमायबोनायखौ जों मोनदांनो हादों। जायनि जाहोनाव बेखौ जोङो खायफा बियाबफ्राव सावरायोब्लाबो लाइमोनफोरनो जोङो मेसेजखौ होबोनाय जायो। जाय जाहोनाव बे धोरोमफ्रा गुबुन धोरोम बा बे धोरोमाव जों थांफानानै बिबान लाफानानै जोंनिखौ बावगारनानै जोङो गुबुन धोरोमखौ बारा गोसो होनाङा बेखिनि बुजायबोनाया जोंनि जिल्लायाव जाबाय थायो। नोंथाङा मोजां बाथ्रा मोनसे बुंदों। बेजोंनो मोनसे बाथ्रा सरजाबदेरनो लुबैबाय जिहेतु बे धोरोम होननानै बुङोब्ला धोरोमनि मोनसे आब्रुथिखौ लाखिनो थाखाय जोंनि बाथौ दोरोङारि धोरोमसालि थायो।
दा नोंथांमोननि सालबारि जिल्लायावहाय गंजिगु आंचलिक एबा बियाब दङ होननानै मिथिनो मोननाय जादों नोंथांमोननि खोन्थानाय बायदि नङा होमबा दा गंजिगु बियावहाय बेबायदिनो बाथौ धोरोमनि दोरोङारि आसार खान्थिनि थानसालि लुफुंनायनि बेबायदि थांखि दंना गैया आरो दङब्ला बेसेबां जायगा दिनैसिम लुफुंनो हादों होननानै नोंथाङा बुंनो नागिरदों दा बे बिथिङाव जोंनि बाक्सा जिल्ला बा सालबारि जिल्लायाव मोनफ्रोम आनसलिकआनो मन्दिर लुनायाव मुखुब जादों गावनि बाथौ धोरोमनि मन्दिर लुनायाव मुखुब जादों 19टा आनसलिकआबो फ्राय आर'जसालि आरो मन्दिरनि जि बिथाफोर आरो खायफा खायफाथ' ओंखारनायनि लामायाव मन्दिरफ्रा ओंखारबोबाय दा बे बिथिङाव जोङो नोजोर बोनो हायो जे बाथौ धोरोमाव जों एसे साग्लोबनायखौ मोननो हादों आरो जोङो 2008 मायथाइनिफ्राय नायोब्ला नै दिनै जों एसे जोंनि उन जोलैफ्रा बाथौ धोरोमाव माने एसे हाबसननायखौ जों मोननो हादों नङाब्ला जों बिथांमोननि जे सान्थौफोरा थिग नङाब्ला जों बिसिम जोङो सालबारि जिल्ला हिसाबै मोनथिजानो एसे गोबाव नांबावगौमोन मानोना दिनैनि बे फुजा खान्थिफ्राबो अन्तत' जोंनि सालबारियाव एसे खमायबोबाय माने गुबुन धोरोम होननानै एसे मोनदांबोबाय बेखायनो दिनैनि जुगाव जोंनियाव गिदिर गिदिर फुजा जानायनिफ्राय खोब खमायबोदों होननानै जों साननो हायो जिहेतुके दिनै सालबारि जिल्लानि सिङावनो थानाय गलागां बियाब बाथौ गौथुमनि दैदेननायावहाय थानसालियावहाय दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनि आफादगिरि मानगोनां बन्धु नार्जारिया फंसे बाथ्रा बुंदोंमोन जे फैगौ बाथौ गोथार सान बे बाथौ गोथार सानखौ सालबारि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा एसे आलादा रोखोमै गाजा गोमजायै खुंफुंनायनि बेबस्था खालामोबा निस्सय सालबारि जिल्लाया धोरोमारि बिथिङाव थाखोसे आवगायबावनो हागोन बा धोरोमारि बेलायाव सांग्रांथि फैसिननो हागोन होननानै बुंदोंमोन बे बेलायाव नोंथांनि बाथ्रा मोनसे सोंनो नागिरदों जिहेतुके दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनि आफादगिरिया बुंदों जे बाथौ गोथार सानखौ गाजा गोमजा खुंनायनि नोंथांमोना लाहार फाहार खालामनाय साबसिन जागोन होननानै बुंदों बे बेलायाव नोंथाङा फैगौ 2021 मायथाइनि बाथौ गोथार सानखौ बेबायदि गाजा गोमजा खुंनायनि खोथा सानदों नामा बिथांनि बुंनायखौथ' आं साबायखर बावदों माने जों बेबायदि नुसारनाय जे मावनो हायोब्ला खोब जोंनि थाखाय मोनसे बे जारिमिनारि मोनसे माबा जाना थागोन होननानै आङो दहायनो जे बिथांनि बिबुंथिनि गेजेराव आं मोननो हादों आरो बिथांखौ साबायखर बावहरदों आरो जोङो बेखौ दिनै जोंनि जिल्लाया बे गोथार बाथौ सानखौ मोनफ्रोमबो बियाब गौथुमा गावबागावै खुंनायनि बेलायाव जोङो जिल्लायाव मोननो हायैयाव खायफा जोङो जिल्लानि जि नेमखान्थि बेखिनिखौल' खुंना दोननांगौ जायो मोनफ्रोम बियाबा जोंना आलादा आलादायै खुङो मोनफ्रोम बियाबा दा जेनेबा जोंनि 19टा बियाबाव गावबागाव आखुजों बे माबाखौ गोथार बाथौ सानखौ खुंनाय जायो देग्लाय जयफोरनाय नोंथाङा सानदों नामा दा बेखौ जोङो दुलाराय जोंनि सालबारि जिल्लानि गासै सोद्रोमजों सावरायनांगोन आरो सावरायनानै बेखौ जोङो नाजानांगोन गोजोननाय थाबाय सालबारि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय फोसावगिरि चक्र गयारि बिथाङा दिनै बाथौ बिमुंसानि गेजेरजों सालबारि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि दोरोङारि जौगाखांथिखौ बोरै खामानि मावगोन फैगौ बाथौ गोथार सानखौ बिथाङा जिल्ला नाङैनो गाजा गोमजायै खुंनाय बाथ्रा बुंदों आरो बेखौ सावरायनायनि गेजेरजों थांखि लानाय खोथा बुंदों ओंखायनो जोङो बाथौ बिमुंसा जानानै चक्र गयारि बिथांखौ साबायखर जासिनाय जाबाय गोजोन्थों।